लकेल दाउ एवगासिनो लकेल दाउ नै बरिया गोथाव जाखागोन बियो पार्टी बर'नि ओंख्रिखौ सोर सोर गोथाव मोनो रायजोफोरनि एकदम अनलाजों संगासिनो बर'नि ओंख्रि बरिया आरोना साबनोसै नै बेदर जालायबाय मामाया मा एनाउन्स होलांखो आरो मा सारप्राइज लानानै फैखो आरो मा तफा होलांखो बयबो मिथिनो मोनखाबाय ना थ' आङो लेटलिबाबो भिडिअखौ लानानै फैबाय रायजोफोर एक्चुअलि आंना माने एकदम टाइमानो गैया आं भिडिअखौनो बानायनो हायाखै बेखायनो स' मैयाबो बेस्थ' आरो एकदम गोदान बोसोरनि ना एसे माने पार्टि खालामदोंमोन आरो थ' बेनिखायनो आङो भिडिअसखौनो लानानै फैनो हानाय जायाखैमोन थ' लेटलिबाबो भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय बे टपिकनि सायावहाय आङो भिडिअ लाबोबाय थादोंमोन जिहेतु मामाया मोजां मोनसे सारप्राइज लानानै फैदों माने जायफोरा आइजोफोरा बिखेकखे ना थ' बेबायदिनो अरुण'दयनि रां मोनदोंमोन थ' एबारावहाय 9,000 मोननो थांगासिनो दङ बेयो फेब्रुवारिनि 20 तारिखआव दा जानुवारियाव माने मोननाय नङा जोङो बेखौ मिथिनो मोनदों बेनिफ्राय जोङो खुनसेयावनो फेब्रुवारियावहाय जोङो 20 तारिखआव मोनगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों 9,000 थ' हरैहाय माने एसे इलेक्सनाबो नांहांहैबायथ' जोंहा मडेल कड अफ कन्डाक्टआ फैयोब्ला बेवहाय माने फैसा लेनदेनबो जाया थ' माने एसे बैसागोनि सिगां मामायाहाय एसे माने अफार लानानै फैदों आरोना बे अफारखौनो एसे माने मामाया खुनसेयावनो होखासिगोन जाहैबाय थ' जानुवारिनि दाननिखौथ' मोनखाला फेब्रुवारियाव खनसेयावनो बेबायदि मोनसिगोन आरोना आरो जोबोद मोजां खौरां बेल' नङा लोगोसे जोंहा जितु बाबु आसनि बे बाबु आसनिखौबो लागु खालामनो थांगासिनो मामायाहाय ना थ' जों बयबो निउसफोरखौ मैयानो मोनजोबखादों थ' आङो गोलाव खालामला बयबो मिथिखानाय दा नेनानै थादो फेब्रुवारियावहाय 9,000 मोननो थांगासिनो आरोना थ' गोलाव खालामला रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आं भिडिअ लाबोबाय थासिगोन आरो दिनैनिफ्राय एकदम फ्रि जाबाय बेबायदिनो जि हायो ना थ' भिडिअखौ लाबोबाय थानो सेस्था खालामगोन रायजोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय